खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव फैला जे बरगयारि बे फैला जे बरगयारिया फोरोंगिरि दिथागिरि आरो फरायसानि सायाव गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों जे गोबां फरायसाफोरानो जाय फरायसाफोरा गावनि थि लामाखौ बा थि लामाजों थांनो हाया थामहिनबा बिथांमोना आयदाखौ स्ट्रिमखौ सिलेक्शन खालामनायाव गोबां बिथिङावनो बेले बेजे थामहिनबा बिथांमोननि जे बबे मोनसे स्ट्रिमाव लानो नागिरदों सासे फरायसाया बेखौ लानानै मोनसे जेंनायाव गोग्लैयो आरो जायखौ लानानै बिथां फैला जे बरगयारिया बुंथिदों जे बे बिथिंखौ नोजोर बोनानै बिथाङा बुंथिदों जे गोबां फरायसा दङ जाय फरायसाफोरा गाव मा जानो लुबैदों बेनि सायाव क्लियार नङा बेनि सायाव मोनसे थि सायख'ना लानो हाया आरो गोबां फरायसा ओरैबायदि दङ जेराव जाय फरायसाफोरा साइन्स कमार्स बा आर्ट्स बे आयदाफोराव बे स्ट्रिमफोराव बा सायख'ना लानायाव मोनसे गोनो गोथो जायो आरो गावखौ कन्फिडेन्स महरै थि खालामनो हाया जायनि थाखायनो बे समाव गोबां फरायसाफोरानो जे मोनसे स्ट्रिमाव थांनानै बिथांमोना बा फरायसाफोरा फेलें जानायखौ नुनो मोनदों आरो बे आयदाखौ लानानै फैला जे बरगयारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव बेखौ गोनां आरो जाय फरायसाया माबे मोनसे स्ट्रिमाव बे फरायसाया जानो गोसो बेखौ नोजोर होनांगौनि थाखाय दिथागिरियानो गोबां मैखोमै खामानि मावनांगौ आरो बेनि अनगायैबो मोनथाम जे खनाजों फरायसा फोरोंगिरि आरो दिथागिरि बे दिथागिरिया थि खालामनांगौ जे बे फरायसाया माबे मोनसे आयदायाव रासिन रोंगौ बेखौ सायख'नानै होनायनि मोनसे बिबान थायो आरो बे बिबानखौ मावफुंब्लानो सासे फरायसाया जाफुंसार जायो होननानै बाथ्रा बुंथिदों फैला जे बरगयारि बिथाङा थारैनो मख'नांगोन जे फैला जे बरगयारिया मख'दों जे सासे फरायसाखौ राफोद खालामनो थाखाय आरो बिथांखौ जाफुंसार खालामनो थाखाय स्ट्रिमखौ सायख'नानै होनाया आरो बेखौ माबे मोनसे बिजोङाव माबे मोनसे आयदायाव बे फरायसाया रोंगौथि गोनां बा बांसिन बे रोंसिनो बैफोर आयदाफोराव थिसनना होनाया जोबोदनो गोनांथि दं होननानै बाथ्रा बुंथिदों फैला जे बरगयारिया आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे मोनथाम बिथिंजोंबो बे समाव नायनाया गोनांथि दं जे फरायसा फोरोंगिरि आरो लोगोसेनो बे समाव दिथागिरि बे दिथागिरिया थि जानांगोन बे दिथागिरि फोरोंगिरियाबो थि जानांगोन जे बे फरायसाया माबे मोनसे आयदायाव रासिन रोंगौ दिथागिरियाबो बेखौ मोजाङै नोजोर होनांगोन जे बे फरायसाया माबे मोनसे आयदायाव रासिन हागोन आरो फरायसाफोराबो गावखौ सायख'ना लानो हानांगोन जे बिथाङा मा जानो लुबैदों जे बेनि थांखिया मा बे थांखिखौ थि खालामनानै लानांगोन आरो फरायनांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां फैला जे बरगयारि बिथाङा सोनाब गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव दिनैनि बे गफुराव थानाय सनापुर इउएन एकाडेमि बेहाय थांनाय 2024-25 इं मायथाइनि मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानो हानाय जायफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसार जाबाय बिथांमोनखौ बरायनायनि मोनसे हाबाफारि लादों आं फैनानै खोब गोजोननाय मोनदों मानोना नैबे गफुर बायदिया जाहैबाय जोंनि बर' हारिनि मोनसे जारिमिन गोनां गोसोखांथाव मोनसे जायगा थ' बे जायगायाव फैनो मोननानै आरो बे जायगानि गोबां फरायसाफोरजों लोगो मोनलायनानै खोब गोजोननाय मोनदों गोबां गारजेन बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों दा बेवहाय गारजेन बिथांमोननो जोंनि फरायसाफोरखौ एबा जोंनि फिसाफोरखौ जों क्वालिटि एडुकेसन होनांगौबा बा बिसोरखौ गुनि गियान खालामनांगौबा जों बिमा बिफाफ्रा माबायदि दायथ' दं बिसोरखौ उन्दैनिफ्रायनो जोङो माबायदि गियान फोरोंनो नांगौ थ' बेफोर खोथाखौ गारजेनफोरजों रायज्लायनो मोननानै गोजोननाय मोनदों आरो बे दख'रानि सिङाव थानाय माखासे जायफ्रा माने सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाबाय बिसोर फरायसाफोरखौबो लोगो मोननानै खोब गोजोननाय मोनदों मानोना सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों माने बिसोरो जाहैबाय नैबे ओनसोलनि माने नैबे जेनेरेसननि साबसिन फरायसा गतिके बे जायगायाव गाबोन बे जायगाखौनो बिथांमोना दैदेननो नांगोन बे ओनसोलखौ दैदेननो नांगोन आरो बिसोरनि गेजेरनिफ्रायनो माने डक्टर इन्जिनियार जानांगौ होनबा बिसोरनि जेनेरेसनाव बिसोरनो जानो नांगोन स' डक्टर इन्जिनियार जानांगौनि थाखाय जोङो माबायदि फरायनांगौ
गावखौ माबायदि राफोद खालामनो नांगौ थ' बेफोर खोथाखौबो बे फरायसाफोरजों रायज्लायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आं बेखौनो आसा खालामगोन जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबाय थायो थ' बेफोरबायदि बोसोरफ्रोमबो नैबे बरायनाय हाबाफारियावल' गारजेनफोरखौ लेंहराबालासिनो गुबुन गुबुन समावबो जुदि जों गारजेनफोरखौ लेंहरनानै जोंनि गथ'फोरनि सोमोन्दै गथ'फोरखौ माबायदि जोथोन लानांगौ बेफोरनि सोमोन्दै बुंबाय थायोब्ला बिथांमोना थारमाने अल टाइम माने मटिभेट जानानै माने थानायनि मोनसे खाबुखौ मोनो थ' बेखायनो गुबुन गुबुन समावबो जुदि बिथांमोना बे हाबाफारिखौ लायोबा निस्सय सम मोनोब्ला फैबावगोन। फरायसाफोरखौ साक्सेस जानो थाखाय गारजेनाव माबायदि बिबान दं होननानै सानो सारा? फरायसाफोरखौ साक्सेस खालामनांगौनि थाखाय गिबियावनो बिमा बिफायाथ' दायथ' थाग्रोखानांगोनानो जिहेतु गथ'आ 24 घन्टानि गेजेरावहाय बांसिन समानो जिहेतु बिमा बिफाजों न'खरावसो थायो थ' फरायसालियाव 3-4 घन्टा थायो दा बेनि उनाव बांसिनानो जिहेतु न'आव थायो हिसाबै गतिके बिमा बिफाया गावनि गथ'खौ माबा मोनसे खालामनांगौनि थाखाय मोनसे आत्मबिस्वासखौ लानानै आरो गावनि गथ'फोरखौ बुंदावनानै थ' नोङो मा जानो हायो मा जानांगौ मा खालामनो नांगौ थ' बेफोर मोनफ्रोमबो दायथ'खौ लानानै गावबा गावनि गथ'खौ जुदि जोथोन लायोब्ला जोंनि गथ'फ्रा जानो हायो आरोखि खिन्थु बिनि अनगायै जोङो गोबांखौनो नुबाय आं गासिखौबो नागिराखै गोबां खिन्थु जोंनि फिसाफ्रा जोंनि न'खरावनो बिमा बिफानि आखायावनो जों गाज्रि जानायखौसो नुदों आरोखि सोरबा जुदि ड्राग्स एडिक्टेड जादोंबाबो जौ फाग्ला जादोंबाबो गाज्रि आखलनि जादोंबाबो बे फिसाफ्राथ' जोनोमनिफ्रायनो बेबायदि नंखायामोन थ' गाज्रि जादोंबा बे गावनि न'खरावनो जादों गाज्रि जादोंबा बिमा बिफानि आखायावनो जादों दा बेखायनो जोंनि फिसाफोरखौ मोजां खालामनांगौनि थाखाय बिमा बिफाफ्रा गेदेर बिबान दङ थ' बिबाना बेनो जाहाथे गावनि गथ'आ खुनुदिन गाज्रि जानो हाया बे बिथिङाव नोजोर होनांगोन आरो गावनि गथ'खौ माने जिउआव सासे जाफुंसार मानसि खालामनांगौनि थाखाय साक्सेसफुल सासे माने मानसि दानानै होनांगौनि थाखाय जोंनि फिसाफ्रा क्वालिटि इडुकेसनखौ मोनथारनांगोन स' क्वालिटि इडुकेसनखौ मोननो गोनांबाथाय बिमा बिफानि दायथ'आ बेनो दे फिसाफ्रा माबायदि फरायनांगौ फिसाफ्रा माबायदि फरायो स्कुलाव मा खालामहैयो मा खालामहैया थ' बेफोरखौ जों नोजोर होनांगोन। गावनि स्ट्रिमखौ सेलेक्ट खालामनायाव गथ'फ्रा गोबां गोनो गोथो जायो मेट्रिक पास जाखांनाय बिथांमोनखौ मा बुंनो सानो सार? बेथ' स्ट्रिमनि बेलायावहाय दा बेनो फरायसाया गोनो गोथो जानायनि खारनानो बेनो जिहेथु जोंनि गोबां बर' गथ'फ्रा माने मोनसे गाव मा जानो नागिरो बेनि जेबो थांखि थाया थ' थांखि थायाबानो जोंहा गोनो गोथो जायो नों डक्टर इन्जिनियार जानोबा साइन्स फरायनांगोन नङा होमबा थ' बेखिनि नलेजआ जोंनि गोबां गथ'फोरनियाव गैया बा गाव मा जानो नागिरदों बेखौनो मिथिया नालाय साइन्स लानांगौ माबा आर्ट्स फरायनांगौ बा कमार्सआव थांनांगौ थ' बेयावनो सेलेक्सना गोनो गोथो जानाय बायदिखौ जोङो नुयो आरोखि दा गतिके जोंनि बिमा बिफाया सांग्रां जानांगोन आरो फोरोंगिरिफ्राबो दायथ' थागोन जे बे गथ'आ बबे आयदायाव मोजां जागोन बिनि नलेजआ फोरोंगिरिनाव थागोन बा गार्जेनाव थानो नांगोन थ' गार्जेन आरो फोरोंगिरिजों लोगो नांनानै बे गथ'खौ मा स्ट्रिमाव होनांगोन थ' बेखौ डिसिसन लायोबा मोजां जायो बिनिफ्राय गथ'नि इन्टारेस्टआ मा बेखौबो नोजोर होनांगोन दा गतिके बेनो मोनथाम खनाजों जेलानाखि जोङो गथ'फोरनो स्ट्रिमखौ सेलेक्सन खालामनानै होगोन अब्ला थारमाने प्रब्लेम फैनाय नङा आरोखि दा जोंनिया फरायसाफोरा गोनो गोथो जानाया बेनो थांखि गैया गाव मा जानो नागिरदों इयुनावहाय दा बेनि थाखाय गोनो गोथो जानाय बायदि नुयो आरो नाम्बार 2 सेल्फ कनफिडेन्स गैया गावनि सायाव फोथायनाय गैया जे साइन्स लाबा आं हानाय नङा नामा मेथ्सखौ आं हानाय नङा नामा थ' बेबायदि माखासे जाहोननि थाखाय गोनो गोथो जानाय बायदिखौ जों नुहुरो।